mass gathering tam bagai khaijaka kudu salromai mass gathering ro IPF in khapei nu biang thongmani tamo wansok mungro bagai nahar belai ka hambai sini media rokno tiniwo sini IPF tini o tini mass gathering o phai जों bai krang phaimani bagai ni rokno pai play hambai maro puilewo sini tini ni program ke विशेष के सारा त्रिपुराओ जे तबक सिन त्रिपुरा सारक नि बागै जे IPF तिरन मुभमेन्ट आगे नि सांगांगै तंगमनि आगे तंफ्रो सांगांगै जे त्रिपुराले नि ककनो आसक के सारा त्रिपुराओ पिरै सिन दफानो फियगना नि बागै जे सामं खायथनिवो गोसार माजार किसा गेबंगै जों तंखा अमन यागुलो जों नाहरै दङ सारा त्रिपुरानि बर रकनो এই দফা ফিয়ক জাক থানিব তোমা খাইব নাং অমনো जों নাহरै दङ অমনি বাগै जों तिनिवो बयनो नाहरै दंया हायनो हाय जों तेबेसा दफानि बागै आइगेनि जागो जों सगै सामं कतर सिनि बारजा हनै जों वान सगै जों सामं तांनि बागै हायनो हाय जों तेबेसा फानक्राक का सतनै सारा त्रिपुरानि बर रगनो तेबेसा जों बाक्सा के ख्लाइबै जों बसकांगो आगौगानि बागै त्रिपुराले नि बागै जों आगौलायनि बागै तेबेसा जों पान्डा कतर खाइते खाइबेन बागै जों रेडिं लाई दङ ताबो सारो किसा गेबुं तंमनि सय तंमनि ताम रिजन बागै कासे द फाफियगनानि बागै डिमान्ड का ताम बागै गेबना मा बो कसारमा जर किसा गेबुं मनि कारण अमो गोबांमा बिसिंति गेबें मुं हायफायका थांनाय र जों नुका लकडाउन नि परे एमन के तुम सिनाय सिनि त्रिपुरा सान बागै गाहाम दिहनाय हाय दिहनाय हाय अम हायिंखा जे जरावो IPF तिनि बिसिंति कुसुक खे दफा फियक जाक थानिवो कुसुक याखिलि कासाय थांमनि जरावो अम हायकेन परिबेस कासे सिसि फायका त्रिपुरा राज्यो ते कैसा तेब गाहाम के सावैनाय बर रक किसा अरय परय मनि जों नुक जाखा हायबानो ब जागावो अरय परय कामनो आं सानन थांया तामखे जों जे जागावो सावैखा ओ जागावो सावगन बेलाय के कष्ट नांलायखा बाक्साबा लांमा रना नांखा बाक्साबा थै कलम थै खिकलाय बाक्साबा नक हुगिया करै खायखा अमा हायखे खायथनिवो किन्तु कसार माजरा तेबो चिनिसाय नायथक फायनाय किसा और जागा गेबखा अंके बरक से तेबो चिनसे साम खायनाय हनै जे वान सगै साइ दंनाय रगनो जों अम माने बरनो नाय किसा मा तंखा हाय खबा नाय तंग्राखा बसुक जरा जों सिचिनि साम खायमानो आसके जों 2009 नि सिमि जे ककपिरि फायमानो जे बरक इसी माने बखान मत एंजायाख जों बरनि से तेब कुसुके खायनाय अमायके जे कक रनाय रक बरक तिनिबो नुक जगलिया के जों अमन बागैनि जों बायद मांखा जों अमायके ते तंविंलिया समय पायरो किस कलगो तमनि जराव जों तेबेसा सारा त्रिपुराओ हायनो हाय जे आइगेनि फर्म जों फायनोबाबो जों सारा त्रिपुरानि युथ IPF तिरावबो मन रेडी दङ बाटे IPF दिनि बिसिंति बेहायनो रेडी दङ अमायके तेबेसा जों कष्ट खायो जाति दफानो फियक थानिवो जों साम खायोनिबाबो जों रेडी दङ अब रकनि थानायाव जतन गयफोरनो गायसे कुइसन रकनि बागै सोंमुं आसायजाक दङ जे गभर्नमेन्ट आसुगि दंफ्र गभर्नमेन्ट बाय सरकार बाय दंफ्र त्रिपुरालेनि खरां करै कियाबा गामि आमसाय बेसेर का त्रिपुरालेनि खरां पाब्लिक रक नमायका थगाय दं जे रकनि खरां गासै दं अब्लानो बाहायके न IPF तिरक जे 2009 नि सिमि जखन त्रिपुरालेन हि आवाज तिसाय फायखांगोन ताबक सुक जरा आनि मतेवो त्रिपुरालेन नगुइ दंगो बाहायके हिंबा बाक्सा बरक एसेम्बली रवो कक साया हायके त्रिपुरालेन नि बागै कटर मुभमेन्ट खाया अमायके कक सिल साव जों थांनायवो 2018 सरकार फायमोन यागुल BJP IPF दि सरकार फायमोन यागुल न सिन बिसेकेतु संरक चिन IPF दिनि MLA आफ्रो बिसेकेतु संरक सामने दङ ते रेकर्डिंग या हाय 0 आवर्स अवति सजागमनि रबचुं दङ आसल के और जगह 30,000 दे 33,000 दे तम कतर को गया
मेन किचिनी मेमोरेंडम जों बसर बुरं बसर 2 बार हाय के 3 बार अमा हायके जों दिल्ली गवर्नमेंट न जों रावो ताबो गरावो थांनाय वो जों रय दङ जे जों कायसा एनसिफानो जों जे याकाया जे सुजुग मा कांके टिप्रालेननि बागै जों सावानि अमनक जों सरकारनि थानि हायकेबा केंद्र सरकारनि थानि साथेनिबो एक एनसिफानो जों करया अमनि बागै आंखे वानचगो जे बै गोबांमा बरक आईपीएफ दिन टिप्रालेन नाइलिया हायकेबा सानलिया हि सानाय रनो अमन आं सानो मचगो अमके बरक जे खरक साना हाया साला हांके जि बरकनि टेक्स बाजार सानाय अमनि बागैनो अमाके साखना फियाबा जों वान दरकार ताबक ओ ताबक के ओ जरा सकबायका जों गोबांमा नाहावै तंनानि जराया बमन बो बेसी ताबक नि जराव परफेक्ट नाय बो लामातै हिलाय खांके जों नाय आईपीएफ दिनि नाहरमुं एडिसिएल कनो टिप्रालेन सानो गे बाक्साबा ग्रेडेड टिप्रालेन बसुक जरातै बेंका अमा हायर कन्फ्यूज उंलाय दं अमन बागैनो सराय आईपीएफ ति सावो एडिसिएल कनो टिप्रालेन सनामिमा याsak जरा आईपीएफ तिनि सोबा थागिया ताबुक नरक सेंट्रल गवर्नमेंट बाय ताब हापन खाजा तिरफ्रा हास्ते बहायनो नरक सालब्रुम बिसिब्रुम फाइगन गंगै मेमोरेंडम बहायनो तिप्रालेनि बागै रि दङ बुसु जराति पॉजिटिव बा बुसु जराति याक्रिसे जागो बेलायके क्वेश्चन काहाम उम साराते पर बरक बुसिना नावो तामने के आईपीएफ तिरगनि जे अचीवमेंट तिप्रालेनि बागै ते आलकानि बागै या टिप्रालेन बाय बुसु जरा आगखा हंके अमन जों सानाय जे आईपीएफ तिरगनि बागै जे थांनाय वचिनि तां नेडानि चेयरमैन हायकेबा आसामनि मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा जे बन बिसिंति जों आईपीएफ दिबा बीजेपी करंमानि बन बिसिंति जों सामं तांगै दङ हायकेबा ते आलका नि बिसिंति तांगै दङ अम जोंके सानाय जे टिप्रालेन बागै आसो के थांनाय एडिसि इलेक्शन से कांग्रो जों काहरै सामु एकदम याप्रि सेमानि काहाम के खाइबै ते किसानि बांगै किसा ते बे अपग्रेड दङनि तमन किन्तु बसं और केप लेखा चिनि सरकार जों एडिसि फाइमालियान बागै हाइबानो ताबो बसं आशा खालायबो पयतो खालायबो चिनि जे अपग्रेडेशन तिलक वाइसेबा जों टिप्रालेन मायफन तिलक कायथावन प्रोसेस ताबक चलै दङ आसुक जरानो सावनि मकजो ताबुक नाइथक पार्टी बाय नरक नाइथक सुरु पार्टी नहसिनानि बम हाय कंपेयर नो नाइथक पार्टी न नरक अ सिचुएशन जे बैनि ककना सान मुसुया तफनो पब्लिक रक साइमानाय जे ओ मासनि ओ डिसेम्बर मास एके जनवरी बिसिम सराय सारातिप्रन बरक साइमानाय जे बरक आसुके सारातिप्रन तिप्रा सारक बाक्सा खा थांसावैनो दफान बाहि कक सावै जे नायथ ठक जागाव थांनाय हेकबा सामुं तांनाय नै जे खाइन थांनाय रक आबरक सराय नुकजांनाय बसखान दिन बस बाहायके सामुं खाइ टंका अमो पब्लिक रक सिवानि बखागो थाङै टंका इनि बुसुराव बरक बांना तिनि मास गेदारिं मोटामोटी बुसुक बांनो तो जों आसुक आनि थानि तो आसु आनि थानि आसुक ठीक गरै हायफानो चिनि मोटामोटी सारा त्रिपुरानि फायनाय बेसिरबाग खवाय डिस्ट्रिक्टनि बरक नो गेदारिं गोबां खायनाय कयटा डिस्ट्रिक्ट न तैलायावबो तिनि मास गेदारिं अमके कयटा डिस्ट्रिक्ट या सारा त्रिपुरानि फायमा तो फायनाय तफान जों अमा हायकेन बेरै रावो बेसि गोबां ताफायदि हासाल रक नो बेसि गोबां ताफायदि फिया और खवाय डिस्ट्रिक्ट नि फान बसुक तंग अमनो जों तिनि जवाब रवन थाङै दं आनि सिनि मंके आनबो मंके माइनस सिंह जमातिया यूथ आईपीएफ तिनि जनरल सेक्रेटारी